बड' खृष्टान कार्टुन मुंनि यूट्यूब चेनेलनि सायाव खौरां मेल खुंदों दुलाराय बाथौ गौथुमा। बाथौआ बर'नि गुदि धोरोम नङा होनना बुंनायाव जों बर' माहारि हिसाबै बेवहाय जों गोबां बुंनांगौ थायोब्ला बर'नि गुबै धोरोमखौ हांगारफोरनो नाजानाया मोजां जायाखै। बर'नि गुदि धोरोमखौ बेबायदि हांगारफोरनो नाजानाया जेम्सआ बबेयाव बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ बे जाहैबाय बर'नि सेथि धोरोमा बाथौ नङा। बर' खृष्टान कार्टुन चेनेलाव जा मोनसे बाथौखौ लानानै जाबायदि मोनसे भिडिअ खालामगासिनो दङ आरो बेनो जाहैबाय बाथौआ बर'नि गुदि धोरोम नङा बेबायदि बाथ्रा बे चेनेलाव नुनाय जादों। बर'नि गुबै धोरोमा बाथौ नङा होननानै बुंनाय बाथ्राखौ 24 घन्टानि गेजेराव बोखांनानै लायाब्ला आयेन खान्थि बायदियै राहा लानाय जागोन। बर'नि गुबै धोरोमा बाथौ धोरोम नङा होननानै बड' खृष्टान कार्टुन यूट्यूब चेनेलाव बुंनायनि सायाव गोख्रों फिननाय होदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। थांनाय साननैसो आगोलाव मोनसे बड' खृष्टान कार्टुन मुंनि यूट्यूब चेनेला बर'नि गुबै धोरोमा बाथौ धोरोम नङा होननानै लाजि फोनांनायनि सायाव गोख्रों फिननाय होदों। थारैनो बर'नि गुबै धोरोमा बाथौ धोरोम होननानै बुहुमावनो सिनायथि मोननाय धोरोम। बे समावनो बड' खृष्टान कार्टुन मुंनि यूट्यूब चेनेला बाथौ धोरोमखौ बर'नि गुबै धोरोम नङा होनना बुंनाया बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जानानै फैदों। थिग बेबायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाव बड' खृष्टान कार्टुन यूट्यूब चेनेलनि सायाव खौरां मेल खुंदों। खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायथिदों दि 24 घन्टानि गेजेराव बोखांनानै लायाब्ला आयेन खान्थि बायदियै गं 28 जिल्ला बाथौ आफादा गांफा फायार होनाय जागोन होननानै फोरमायदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। खुलुमबाय। गिबियावनो निउस पर्टेल नायगिरि गासैनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाव जोङो प्रेस मिट खालामनो हांख्रायनाय जादोंमोन नोंथांमोनखौ आरो बिनि आगोलावनो गासैनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। दिनै प्रेस मिटखौ लिंनाय जादोंमोन बर' खृष्टान कार्टुन चेनेलाव जा मोनसे बाथौखौ लानानै जाबायदि मोनसे भिडिअ खालामगासिनो दङ आरो बेनो जाहैबाय बाथौआ बर'नि गुदि धोरोम नङा बेबायदि बाथ्रा बे चेनेलाव नुनाय जादों आरो बे चेनेलनि थ्रुयै बिथांमोना गोबां फोरमायथि होनानै बाथौ धोरोमखौबो बर' हारिनि गुबै धोरोम नङा बिथाङा बुंनायनि जाहोनाव दुलाराय बाथौ गौथुम बा धोरोमारि आफाद हिसाबै जोंहा बेवहाय बुंनांगौ थानायखाय जों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनो सानदों। बिथांमोना खृष्टान धोरोमखौ लानानै जेरैबायदिहाय फोरमायथि होलांदों बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, नाथाय जोंहा बुंनांगौ थायोब्ला बेनो जाहैबाय बाथौआ बर'नि गुदि धोरोम नङा होनना बुंनायाव जों बर' माहारि हिसाबै बेवहाय जों गोबां बुंनांगौ थायोब्ला आरो बिथाङा जा बर' खृष्टान कार्टुन चेनेल खुलिनानै बाथौ धोरोमनि सायाव बर'नि गुबै धोरोमनि सायाव जाबायदि फोरमायथि होलांदों डेफिनेसन होलांदों बेयाव जोङो गौथुम हिसाबै जों गोबां बेवहाय दुखु मोनदों। बर' फिसा हिसाबै जों दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनबा बिथाङा जाबायदि इउटुब चेनेल खुलिनानै बर'नि गुदि धोरोमखौ बेबायदि हांगार फोननो नाजानाया जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव जादों। मानो होनबा जों बर' फिसा हिसाबै जों गासैबो मिथिगौ बर'नि गुबै धोरोमा मा होननानै बुङोब्ला दिनै बर' रायजो राजाफोरनि खुगायावनो बेयो ओंखारो बर'नि गुबै धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। दा खृष्टानखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों, जों बेवहाय मोनसेबो बाथ्रा जों बुंनो सानाखै। मानो होनोब्ला दिनै जोङो धोरोमारि आफाद हिसाबै बा मोनसे धोरोमा मोनसे हारिनि थाखाय गियाननि न'खर बायदियै बेबायदि मोनसे
हारिमुखौ फोथांना लाखियो, राव थुनलाइ आसार खान्थि बे गासैखौबो मोनसे मोनफा मोनफा हारिया फोथांनानै लाखियो। थिग बेबायदिनो बर' माहारिनि गेजेरावबो जों गोजामसिन गुदिसिन धोरोम होननानै बुङोब्ला जों बाथौ धोरोमखौनो बर' माहारिया जों बजबनानै लाबोदों गोदोनिफ्रायनो। आरो बे दिनै जों गोदानै जों दिनै बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम नङा होननायावसो दिनै दुलाराय बाथौ गौथुम बा धोरोमारि आफादफोरा बेवहाय गोबां सोंथि सिखारदों। मानो होनब्ला जोङो एथ' मोजाङै दङ जोंनि गेजेराव, बर' माहारिनि गेजेराव दिनै गोदानै बेयो जे बर'नि गुबै धोरोमा बाथौ नङा होननायावसो जोंनि गेजेराव गोबां सोंलुफोरा सिखांदों। बे बाथ्राया मानो जादों, बे मानो जानो मोन्दों? बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांखौ खावलायनो सानदों जे बे जाबायदि बिथांनि चेनेलाव जाबायदि फोसावदों, जाबायदि बुंदों, बेखौ 24 घन्टानि गेजेराव बिथाङा बोखांनानै लानांगौ। आरो जुदि बिथाङा बे चेनेलनि गेजेरजों बुंनाय बाथ्राफोरखौ जुदि बोखांना लायाब्ला जों गौथुम हिसाबै जोङो बेखौ आयेननि खाथियाव जों राहा लानो गोनां जानो हानाय। बेनिखायनो बिथाङा दिनै धोरोमारि आफाद हिसाबै बिथांखौ खावलायदों आरो बिथाङा जोंनि खावलायनाय लेखा गासै जाबायदि मोनसेल' बाथ्रा बुङाखै, बेवहाय गोबां बिथांनि चेनेलाव नायोब्लानो खालि बाथौ आरो ख्रिस्टाननि जाबायदि बाथ्राफोरा ओंखारनाय नुदों। बेयो बर'नि गेजेराव मोनसे दाङाबाजि लाबोनो नाजानाय बायदि बिथांनि बुंनाय रावफोरा बेबायदि बुंनायफोरा ओंखारदों। जाहाथे बेखौ जोंनि दिदोमै थानाय, खौसेयै थानाय, मोनसे सान्थियै थानाय बर' माहारिखौ जाहाथे बेबायदि हांगारफुना आरो दावराव दावसि खालामा, जाहाथे बेनि उननि समाव बेबायदि बेनिख्रुइ रासिन जुदि बेबायदि फोसावबाय थायोब्ला जोङो आयेननि खाथियाव जों राहा लानो गोनां जानो हानाय आरो बिथांखौ जों खावलायदों। आरो ख्रिस्टान धोरोमारि ससाइटिनि गेजेरावबो बिथाङा जुदि गमामायैनो बेबायदि इउटुब चेनेल खुलिनानै बेबायदि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि ससाइटिनिफ्रायबो बिथांखौ बेबायदि चेनेलखौ बन्द खालामनो थाखाय खावलायहरनांगौ। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै ख्रिस्टान ससाइटि नोंथांमोनखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरनाय थाबाय। बे रोखाखा दुलाराय बाथौ गौथुमा 24 घन्टानि गेजेराव बिथाङा जुदि गासै बे भिडिअफोरखौ डिलिट खालामाब्ला आरो बे चेनेलखौ बन्द खालामाब्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोङो आयेननि राहा लागोन। जोंहा आसामाव 28 जिल्ला आफादफोर दङ। बे 28 जिल्ला आफादफोरनि गेजेराव मोनफा मोनफा सदराव बिनि एफआइआर होनाय जागोन। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालिखौ लुफुंनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेजोंनो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट जोंनो एसे एनै राङारि अनसुंथाइ होदों आरो बे रांखौ जोङो मोजां बे थानसालि लुनाय हाबाफारियावनो बाहायगासिनो दङ आरो बेयो जोंनि थाखाय थोजासे नङा। बेनिखायनो रायजो राजा बिथांमोननिफ्रायबो जोङो जा एसे थानसालिनि मुङाव मदद मोनगोन बिनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावगासिनो दङ। बे जानुवारि दाननिफ्राय रायजो राजानिफ्राय जा रां मोननो हानाय बेबस्था बेखौ जों खालामनानै होनाय जागोन। दा बेयाव दुलाराय बाथौ गौथुमा 3 बोसोर लादोंमोन थानसालिखौ दिहुननायाव। 1 बोसोर थांबाय, जोंनि आखायाव 2 बोसोर दङ। बे 2 बोसोराव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालिया लुफुंजागोन। दा बावैनो बिनि महरा एसे ओंखारगोन। बे 2 बोसोराव कमप्लिट जागोनखौ दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै आसा खालामनो हायो। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौनो रोखा फोरमायहरनो सानदों, जा डिजिटेल कलम बाथौ जिमनि बे कलमा जोंनिसिमाव दासिम सफैनो हायाखै आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बा बाथौ सिबियारि हिसाबै बेखौ सरकारनि खाथियाव दाबि खालामबोगासिनो दङ आरो बे दिनै फैयै फैयै मोनसे गोजौ लेभेलाव आवगायबोबाय जोंनि दाबिया आरो बिनि प्रसेसा भारत सरकारनि
बिबानगिरि बिथांमोनजों जों सावरायगासिनो दङ अफिसियेल लेभेलाव सावरायगासिनो दङ आरो बिनि जिखिनि खामानि सोलिगासिनो दङ बियो मुभ जागासिनो दङ आरो बे जों आसा खालामनो हायो बियो थाबैनो जाफुंसार जागोन आरो बियो बाथौ धोरोमारिफोरनि थाखाय बाथौ सिबियारिफोरनि थाखाय जोंनि बर' माहारि हिसाबै बे गिदिरथार मोनसे दलिल बायदि जानानै थागोन बेनिखायनो जों गासै बर' फिसा बा बर'नि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायदों जाहाथे बे खामानि मावनायाव जों गासैबो जों मदद खालामनांगोन आरो जाबायदि जोङो भारत सरकारा जोंनो माखासे सिङाव खामानि मावनो थाखाय माबायदि केटेगरियाव हाबनांगौ माबायदि बेबायदि खामानिफोरखौ जों मावगासिनो दङ जेरैबायदि सेन्सासनि खामानि मावदों थानसालि लुनायनि खामानि मावदों बाथौ सिबियारि बेसेबांफोर दङ जोंनि गेजेराव बेसेबां थानसालि दङ बबे बबे रायजोआव दङ बेखौ सेन्सास खालामगासिनो दङ दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बेवहाय फैबाय थानाय इंराजि मायथाइनि जानुवारि दानाव 4, 5, 6 आरो 7 खालारनि बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि टाउन मिटिं सेसना जागोन आरो बेवहायनो मोनसे मोजां खौरां लाबोदों रायजो राजा बाथौ सिबियारि आरो बर' रायजो राजाफोरनिसिम बेवहाय 50,000निबो बांसिन जथायै गौमा आर'ज खालामनो थाखाय थि खालामनाय जादों बेवहाय खाम सिफुं जथा सेरजा लानानै बर'नि गुबै धोरोमनि आसार खान्थिखौ बेयाव बेरखांहोनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा गोबां समनिफ्राय नाजादोंमोन आरो बे सनितपुर जिल्लानि बे थेलामारा ओनसोलाव बे हाबाफारिया सानब्रैनि हाबाफारिजों जाफुंसार खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावगासिनो दङ आरो बेवहायनो आर'जनि हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ खावलायनाय जादों बिथाङा फैनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा नाजागासिनो दङ आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माआबो बे हाबाफारियाव बाहागो लाहैगोन चेनेलनि गासै मावथि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय दा बे चेनेलनि गेजेरजोंनो आंबो फंनैसो खोथाखौ बुंनो होननानै आवगायबाय दा गिबियावनो जिखिनि सासे इउटुबारा जोंनि बाथौ धोरोमखौ बर'नि गुबै धोरोम नङा होननानै बिथाङा फोरमायनो थांनायाव जोङो गौथुमनि गासै मावथिफोरा बेयाव दुखु मोननायखौ फोरमायलायदों दा बिथाङा बे इउटुबनि गेजेरजों बिदि फोरमायलांगासिनो दं जे गिबियावनो बुंदों जे जोङो गुबुन गुबुन धोरोमखौ बेवहाय सोंखारिनो थाङा जे जोङो ख्रिस्टानिटि जिखिनि बर' दङ बे बर'फोरनि फारसे जोङो धोरोमनि सोमोन्दै खायसे खोथाखौ फोरमायनो थांदों आवगायदों नाथाय बेवहायनो बेबायदिनो गुबुन धोरोमखौ जे सोंखारिनो थाङा होनना बुंब्लाबो नाथाय बिसोर सावरायनायाव बे सोंखारिनाय खोन्थाफोरासो बेवहाय ओंखारहैदों दा जेरैहाय शिबनि खोन्थाखौ बुंदों शिबनि खोन्थायाथ' आरो जोंनि बाथौ धोरोमजों रिलेटेड नङा शिबआ जाबाय बियो हिन्दु धोरोमनि बा इसोर दैबिक खान्थिजों बैदिक खान्थिजों सिबिनाय बे मोनसे इसोरनि इसोर बे बाथौ धोरोमजों इयो जेबो सोमोन्दो गैया बेखौनो बाथौ धोरोमजों सरफा देननानै बेबायदि सोंखारिनायाव बिथांमोना मिथिया हसिनो बेबायदि खालामनायाव जोंहा दुखु मोनदों आरो फारसेथिं मोनसे खोथा होनदों जे बे इसोरानो जाबाय मानसिखौ सोरजिनाया जाबाय हा दै बार अख्रांनि गेजेरजों बे सुबुंखौ सोरजिदों बा मानसिखौ सोरजिदों आरो बे सोरजिगिरिखौनो जोङो इसोर होननानै जोङो सिबिनो थांदों ओरैनो दा बे इसोर होननानै सिबिनो थांनायाव बेवहाय जे जोङो बाथौखौ जे मोनसे धोरोम नङा बा बाथौखौ सिबिनो थांनाय जायाखै होनना बुंनो थांनायाव बिथाङा बेखौ बोरैहाय बुंनो थांदों जों बेखौ बुजि मोनाखै मानो होनब्ला हा दै बार अख्रांखौ सिबिनायानो जाबाय बाथौ धोरोमनि प्रिन्सिपल जोंनि प्रिन्सिपलानो जाबाय मा हा दै बार अख्रांनि गिरि बे बिनि सृष्टिकर्ताया बा सोरजिगिरियानो जाबाय आफा इसोर बोराइ बाथौआ बेखायनो जोङो बे हा दै बार अख्रां बे मोनबानि गिरिखौनो जोङो सिबिनो थांदों फुजिनो थांदों आरो बेखौनो जोङो इसोर होननानै गाबज्रिदों बेखायनो जि समनिफ्राय जोंनि बर'फोरा
दा बे समखौ बुंनो नांबा गोलाव जायो बेखायनो बे चेनेलाव आं बे एसेयावलासिम थांला नाथाय बिथाङा जेरैहाय दै हा दै बार अख्रांनि गिरि बेखौनो इसोर होनना खुलुमदों बे इसोर होनना खुलुमनायावनो माने खृष्टान धोरोमा बेखौ खृष्टान धोरोमनिसो बियो धोरोमा जोङो गिबि धोरोमा जोंनि बर'फोरनि गेजेराव खृष्टानानो गुबै धोरोम बेबायदि गायसननो थांदों नाथाय जों बर'फोरासो बेखौ बुंदों जे हा दै बार अख्रांनि गिरियानो जाबाय आफा इसोर बोराइ बाथौ आरो आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनो थांनायाव जाबाय जोंनि बाथौ धोरोमा दा उनाव आरो बिथाङा गेजेरावनो होनदों जे जिशु ख्रिस्ट'आ माने धोरोमखौ फोसाबनो फैयो गतिके जिशु ख्रिस्ट'खौनो जों सिबिनांगौ जिशु ख्रिस्ट'आनो इसोर ओरैनो फंसे आरो गावनि खोन्थाखौनो आरो बोरैबा दान्थेनाय रखम जादों जे हा दै बार अख्रांनि सृष्टिकर्तायानो जाबाय इसोराब्ला अब्लानो जिशु ख्रिस्ट'खौ बोरैहाय बिथाङा इसोर हिसाबै गायसननो थांदों जों बे खोन्थाखौ बुजिना मोनाखै दा जियानो जा जों बिथांखौ खावलायो दे बिथाङा खृष्टान धोरोमनि सोमोन्दै खृष्टानखौ फोसावनो थांनायाव खृष्टान धोरोमखौ गायसननो थांनायाव जोंहा इयाव बुंनो गोनां गैया खिन्थु बाथौ धोरोमखौ बर'नि गुदि धोरोम नङा गुबै धोरोम नङा होननायाव जोङो दुखु मोननाय दङ आरो बिनि सायाव बिथाङा रोंनो थाखाय मिथिनो थाखाय बा जोंनि बाथौ धोरोमनि जिखिनि शास्त्र जिखिनि खोन्था दोङो गोदोनि बाथ्रा दं बे माखासेखौ बिथाङा मिन्थिना लायोब्ला अब्लानिया मोजां जायो साबसिन जायो नङाब्ला ओरैनो आन्दा सन्दाय जुदि बाथौ धोरोमनि उल्थाय जुदि बुंनो थाङोब्ला अब्लानिया गोबां बाथौआरि बर' सुबुंखौनो दुखु होनाय जागोन दा दिनै खृष्टानाव थांनायफोरा होनोब्ला जे बाथौआ बर'नि गुबै धोरोम नङा खृष्टानासो गुबै धोरोम होनना बुंनो थाङोब्ला गाबोननो जुदि गुबुन धोरोमाव थांनाय बले जोंहा बिष्णुआसो जोंनि बा नैबे हिन्दुआसो जोंनि बर'नि गुबै धोरोम होनना बुंनो थांब्ला बेखौ सोर बोरैहाय गनायनो हागोन बायदि दिनै बर'फोरा मिथियाव आन्दा सन्देयाव सोरबाया गुबुनजों माने बुरखाय जानानै फाननाय जानानै गुबुन धोरोमाव कनभार्ट जालांनानै बिसोर जुदि गावबा गावनि धोरोमखौ बे गुबुननि धोरोमखौनो बर'नि धोरोम होनना बुंनो थाङोब्लाथ' बे बोरै गनायथाव जानो बेखायनो बिथांखौ जों गुरैयै खावलायो जे बिथाङा बेबायदि फोसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ खृष्टान धोरोमखौ फोसावनायाव जोंहा बाजानो गोनां गैया नाथाय बाथौ धोरोमनि उल्थाय बुंनो थांनायाव जों जोबोद दुखु मोनो आरो बेखौ बिथाङा बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायोब्ला गाहाम जायो होननानै जोङो बाथौ धोरोम गौथुमनिफ्राय जों बिथांनिसिम गुरैयै जोंनि खावलायनाय थायो बेखिनिखौनो फोरमायबाय